Hey guys. Tangasnya. माने बर' आर्टिस्टफोरनि मोनसे प्रग्राम दङ माने बेवहाय थांगासिनो दं आरोना जोङो माने गरमाबो अयथासार Finally, जों सफैबाय जायगासिम लोगोफोर नै आंहा ड्रेस चेन्ज खालामखांबाय मेकआपआबो जाबाय आंना मेकआपआ जाबाय आरोना ओरैनो गरमखाय सिम्पोल खालायबाय आथुर आथुर ओमफ्राय मेकआप खालामखांना मा गरम मोनबाय माइ गायना गोसोम ओमफ्राय नै जों बेसेबा गोबावनि उनाव आंनि फिसाजोखौ लोगो मोनबाय हाय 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 खबरा मोजां ना लोगो मोनदों बांसिन मोजां जाबाय औ बांसिन मोजांहाय आइसना आगोल बेसेबां मोसायोमोन जोङो ज' ज' ओमफ्राय लोगो मोनलायला गावसो लाजिनाय जाबायना बेसेबा इन्टारेस्ट खालामो गावबा गाव जाफिनबाय दा दिनैसो आरो लाखि होनांगोन ना खिन्थु माइ गायना गोसोम जाजोब्बाय दे आङो सासे गावनि सात्रफोरखौ सामलायगासिनो आरो उपाय गैया माने माबाफोर लाबबाय नालाय नांगौ जायो आरो गार्जेनफोराबो इक्सुफ्रा जोबाखै नालाय माइ गायनाय सोलाबलाया एसे गायलाबाय थानांगौ माने उपाय गैया नंगौ नंगौ बेबो सैथो जोंहानि बिमानि माने मादैनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो माबा कमेन्टबो लिरनानै हरदो माबायदि मोनदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बिमा फिसा जोङो ओमफ्राय जोंनि मोखाङा एखे नोंगोना खोन्थाहरबानो जाबाय इ आंनि फिसाजोआवसो दे हले गोसोम गुफुरा फारागफोरा जोङो गोसोमा आंबो गोसोममोन ओमफ्राय दा मेकआप होनायखायसो एसे गुफुर नुबाय आरो दाखालि माइ गायनानै उफाय गैया दा दिनै खोथिया फुनोसो गोनांमोन जोंहा ओमफ्राय खोथिया फुबाथ' लोगोखौनो मोनफैनाय नङामोन आङो बोरैबा भाग्यआ मोजां अखाया हायाखै अखा हानाय मोनबा आं फैनो मोननाय नङामोन अखा बा दै गैयाना अखा बाथाय माने दै जाबा ओं माइ खोथिया फुनांगौमोन आरो ओमफ्राय खोथिया फुनायनिफ्रायसो फैनो मोनबाय आं जोङो सातथाम मोसायोमोन आरो सासेया ललिता ओमफ्राय इ फैयासै फैनायमोनबा देलायखांजोब्बाय लाजाखांजोब्बायलायनो गासिबो देलायखांजोब्बाय ओमफ्राय दा थांसै हलाव जाबाय जासिगोनानो प्रग्रामानो जागासिनो माने स्टार्ट खालामसिगोन आरोना नायलांबाय थाबा प्रग्रामाबो बिदिनो जालांसिगोन बरायनाय हाबाफारिया जासिगोन बेनि उनाव मान बावगोन रुपन बसुमतारी बिथांखौ जोंनि सिमला मिउजिक स्कुलनि प्रिन्सिपाल सार सानसुमा बयारि सारा गाखोगासिनो
बेनि उनाव जोबनायाव दिपान्जलि बसुमतारी थांसै न'आव थांगासिनो दङ मोनहैसिगोन बारा गोजान गैला मोनहैसिगोन भिडिअखौबो फोजोबनायनि लामायावनो ओं इनो लास्टआ जोङो माने दहायो एसे बेस्थ'बो थाबायना मोसादोंमोन नालाय डान्स खालामदोंमोन ओमफ्राय बेयाव माने ओंखारनायावनो मानायावनो आरो सारमोन जों बिदिनो रायलायनायावनो आरो बुहुद माने गासिखौबो लोगो हमनायावनो माने भिडिअखौ लाजोबनाय जायासै जोंना इखिनियाव थांजोबदोंमोन गासैबो जोंना गार्जेनफोरा सानैल' जादों थांनाया ओमफ्राय गासिबो स्टुडेन्ट मोसानायखौबो नायबानो जाबाय मोसानायखौ नुगोन इ चेनेलावनो ओमफ्राय भिडिअखौ होमबा फोजोबनोसै गासैबो बाय बाय नुदों बाय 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 टाटा दे बाय मालिका लास्टआव